kia bekani ni na cuma mokol kelai ken tama usia nasi kene সাগরা দিনৰ তিনি ও যে তুলাসিকৰ যে হাতিনি তলাও কিসানৰ অৰ তিনি তিৰিং বিসিকাতাল খাইমানি আবো বসুক বিসি ओंखा एबा नरक खाइमानि ओ तिरिं पालाय फेमानि आबुन के सागार बेलागे हामबाय सिनि मिडिया ताको राकेश देवरमानो जों सिनि तुलासिकक तिरिं कमिटि पक्षते नानो ब्ला हामबाय याकारो सिनि बारता आंगन सिनि तिरिं बिसिकाताल फायनाय सिनि बिसि कसाम जोंता साजामनो सिनि बिसि कसाम याकानाय जों तिनि सिनि तुलासिकक तिरिं कमिटि नंगर नुखनाय सिनि केसिआर सिनि जतो सिनि एग्जिक्यूटिव बडी आरो जों आरो तलाजा सिनरो तिनि सिनमो तिरिंगो जे जों सेलिब्रेशन बा तहत खायनायनि बाङै सिनर अर्केस्ट्रा पार्टी बो दंगो जामुं दं आबुन साथे साथे सिनरो अडिटराव फायमानजा फायनाय सिनि एडिसि हापानि डिप्टी सीएम ब्रह्मना अनमेश देव बर्मा ईएम श्री सुहेल देव बर्मा एमडीसी अन्त देव बर्मा सोसाइटी डिप्टी सिनि सपना देव बर्मा आइकै सिनर जों तिनि सिनि नायतक सिनमो पान्दाना खायनाय बं सिबरनो निमन्त्रण जाफोरखौ फायनाय एवं सिनर जे मोसानाय रक आशिष तिरपन ग्रुप तांनि सिनि तिरपा हास्तेनि बरंग मोटामुटी सुपरस्टार बरंग एक नंबर हमजाक सुबरन चॉइस खायखा एवं सिनि अर्केस्ट्रा ग्रुप ngakai सिनि खरां म्यूजिक बदल सिनि बरफ तंनाय आइके तै सिनि जरा सिनो आमचाइनि सिनि राजनगर आमचाइनि सिनि अक्रा साकरा पाल खाय संतिनि सिनि होचे थंग हल गाना तुला सिकक बाजानि गाना हो सो नाइट खाय नों नाइथनि सिनेमा दुकान पाट लाइमारक जेबो नाइटटक साजलायो जतन एकटा आनंद खुशी खायनो बाङै जतन एकटा तंथलायजाक नरकनि ओ तिरिंनि बिसिंतै नरकनि ओ कमिटिनि आन्दार सामुं नमुं फेंमुं एबा हाकसालनि फाय अर नंगै जाय फेक तंफायनाय आबरंनि बागै ताइ खेला थंमुंनि बागै रग नरकनि ओ कमिटिनि बिसिंतै नरक तामुक कसानाय लुकरंनो ना नादिब्लाना हामबाय नोंजा एकदम राइट क्वेश्चन खेमाबाय नारे सिनि जरा सामुं तंनाय किन्तु और फेक जना मानैबा नोंजाना मानै आबो जों रिलिया एवं इंग्लाक एवं और तो सिनि विभिन्न खेला जेमन जानिम नातानाबो तो जों आगिनो जे समय सिनर बुबा ग्रानि को फाइबर साफरन किन्तु आबोनो जों सिनो राजनगर हते आबोनि बिदाय खेकिया सिनो कुन जानिम नातानमा तंला एवं जत सामुं बाननाय जेमन तहन पेंजा सकजा वान सकजा आवन बांगै गदक फजन सिनर वासनो खायजारक तंगो जों नायनायखा सिनि जे सिनि प्रसा सामुं आबो सिनो तिनि खायले जायबं सिनि तिरिं कमिटि न हयतेबो तिनि सिनरनि फुडनि कनभेनार आनगाना बुताजाक सिनि मामा सिनि आरो बसं एमन भाबे खायलायखा सिनि वाहान मोजनक तंलायो तहन पेंजाक आवन बांगै आइके जों सिनि सामुर गदक गदनि बिसिं आनादा सिस्टेम जे वासुं पेंजाक जे मटम मटम आत्तो बसं खालामनाय व्यवस्था खायलायखा आइके जों गोबांमा तहतकै जों और जामुं नुमो जों तो एकमात्र नमुंने फेकजाना मानैने सिनरो जों एलु दिग्रामं जों साइबरिका सिनि जारा जे दुकान नायरनो जों और प्राय 70टा दुकान जों बागरिखा बनो सयात सयका सिनि नाम्बार नंबर सिलजाक बो नाम्बार दुकान सामनि बुमुं आगे जों सिलजा हाय गाय और कोनो नंबर फेमुं तंलाक नों ओ कमिटिनि तामो मकर सिन तुलासिकक तिरिं कमिटि कमिटिनि नों और कमिटियाव तामो ना आंके तोरनि तिरिं कमिटिनि सभापति ए सिनरि को केसेर दं सेक्रेटारि दंबायो सिनिमो दानदानि जा बागजाक जे जब स्टेट निंगा सिनि चितो बाबुनो स्टेट बिनो एंकार मनो साजा हायके जों सिनि कार्टेक्स अफिस दंगो आरो आंगे सिनि विभिन्न जेदार सामनाय मोसानाय बर आरो नै मंगा सिनि वीआईपी ऑफिस सेकंड ऑफिस के कार्टेक्स दंगो एगा यांग सिनि फूड नि कन्वेनर को यांग दंगो माने सिनि जानदानि बेटेक जा आइके बागलाय जा रां थोनो yang दंगो जानजानि सामुं बाजार न जतन याफारजाक ए जानदानि सामुं बाजार जानदानि बेटेक या नरकनि तिनि ओ तिरिं जे बिसिकाताल जे डिसेम्बर 21 तारिख जे फाइमानि ओ तिरिं बिसिकाताल नरक तिनि जे थान्दा कसां बायनो नरनि ओ प्रोग्राम नायथक खायनानि नरनि नाहार मुआबनो ब्लेना ना जों तो बेलायनो वासुगिन दयबो उंनाय कारण सिनि कयदिन सिगां जों और तिब्रासाद फेस्टिवल खायखा अब म बररबनो जों पालखाय आम जों जत बररबनो ओ कमिटि ताइसे और जों तिरिं बसिनि बिसिकाताल जों तिरिं रंनो कोन एकजराव करिं थामा नुका जों खोनामा लागि तिरिं सिनि दाब्रा संनि आमनाव किलोबर तिरिं मा खाय मागि दाब्रा जों गाय जेबं सिनि आगिनि जे राजानि आमालनि जे दलि लोगो किनि तिरिं ताक बतंगा आं नुका हायसे
কিন্তু যখন গণতন্ত্র খামানি পড়ে রাজতন্ত্র পাই থাকতে পড়ে কিন্তু সে তিনি রং সে আসল খাইমরनो जोंखौ पड़नो आबन बागिनो जों गोजामनो गोजानिया कस्त हेलायवै जों तिनि बसिनि जासो जों तिनि रंनो सिरि ति प्रासानि मरनो जों आबन बागिनो पाल खाइ मा पालाय जाव द हामबाय